सिगाङाव बयखौबो खुलुमबाय, लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनैनि ब्लग भिडिअ बेनो। सिगां जे आं ड्रागन बिबार बारनायखौ भिडिअ बानायदोंमोन, दा बे बिबारा फिथाइ थाइबाय हनै गोजा जाबायबो। मोनखो ना माखो आं मोजाङै मिथिला, मानोना दासो फार्स्ट टाइम। बेबो फांसे ड्रागन बिफाङा फांसे माने खुन्थिया थरसेयाव फांब्रै बिफां गायो। ओमफ्राय नुहुरो खाथियाव मोनसे गायदोंमोन आं, बे दाबो फिथाइ थायाखै। बेलाय जोगोनार, बेबो फिथाइ थाया दाबो, दाबो फिथाइ गैया। फिथाइया गोजा आराम बिराद साइज नुयो। बे ड्रागन बिफाङा बिबार बारदोंमोन। जाय सिगांनि भिडिअखौ नुबाय बिसोर मिथिबाय जानांगौ। बिबार बारनानै फिथाइ जाहांनायावनो बारसे बिबारा फिथाइ एसे जाबायमोन, बे उनाव गाज्रि जालांबाय। गाज्रि जानानै अखा मोनबाय थाना गाज्रि जादों जानांगौ, गोमो जालांदोंमोन। ओमफ्राय खाबाय आङो, गैखालामोन, अबस्थायानो बिराद गाज्रि जाबायमोन। देग्लाय फार्स्ट थाइजेनाव थाइसेल' थाइबाय। खालमासिसो एसे बारा मोनसिगोन बायदि मोनदों आं फिथाइखौ। बिफाङा नै बोरमा जालाजोबनाय, आदा मुरा खुनुरुखुमसो थांदों। हाग्राखौ साफा खालामनाय जायाखै। बे पस्टआ सिमेन्ट खुन्थिया जानांगौ, आंना बे सिमेन्टनि नङा, बे माबासो दंफांनिसो। एसेखौ जोगोन मिथिया। उनाव बिफां गायनोसै, गोदान फुलि बानायनानै सिमेन्ट खुन्थियाखौ गायनोसै, बेनो।